खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, BKWSC खौबो बिटिआर बायदिनो समानै जौगाखांहोगोन। बे गोनांथार बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुर्शिद दिपेन बर'आ। हजाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि थान्दै जख'न्थाइ आरो हजाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सेथि थान्दै जख'न्थाइया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मैया हजायनि खाखिनि बेलथला बाजाराव गाजा गोमजायै जोबनानै थाङो। बे जख'न्थाइनिनो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुर्शिद दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बिटिआर गोरोबथानि 5.3 दफानि गेजेरजों आसामाव रायजो जानाय बर' आरो ट्राइबेल माहारिनि सुबुंफोरनो फरेस्ट डुइलार एक्ट 2006 आयेननि गेजेरजों हानि मोनथायखौ रोखासिनो आरो थाबैनो मावफुंनो थाखायनो गोरोबथायाव बै दफाखौ लाबोफानाय जादों होननानै हजाय जिल्लायाव हानि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौनि थाखाय एबसुनिफ्राय आसामनि गिबि मन्थ्रि आरो WPT मन्थ्रिजों रायज्लायनाय जाखांबायबो होननानै रायजोफोरनो फोरमायो। रायजोआव कभिडनि बांनायखौ लाना रायजो सरकारा सांग्रां जानाय बायदि चिरां जिल्ला खुंथायाबो COVID-19 खौ लाना सांग्रांथि जादों। बेखौ नोजोर होना चिरां जिल्लानि दाब दाब जायगाफोराव थानाय पिकनिक स्पटखौ जिल्ला खुंथाया COVID-19 नि थाखाय बन्द खालामनायनि उनाव निज्ला दैनि इकोटुरिज्म पिकनिक स्पटखौबो निज्ला इकोटुरिज्म पिकनिक स्पट सामलाय आफादा बन्द खालामबाय। बिटिआरनि एम राकेश ब्रह्मआ थिकादारफोरनि खामानि मावनायनि सायाव गोख्रों नोजोर लाखिदों। बिटिआरआव थिकादारफोरनि खामानि मावनायाव जाख्ल'नाय सोमजिदों नामा? बेखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गोख्रों नोजोर होदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मैया बाक्सानि बाथौफुरियाव 78थि मिरु BPF दोलोनि मावथिफारिया जथुम्मा खुंफुंदों। मिरु BPFनि मावथिफारिया मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTCनि बारग' सिब आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बाहागो लाना खौरां मेलनि गेजेरजों गाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों मोजां सोमोन्दो दं आरो रायलायबाय थायो होनना मख'यो। बिथाङा बुंबावो, BPF BJP दोलो हिसाबै गोरोबथानि सायाव दासिमबो खेबसेबो सावरायनाय जायाखै होनना बुङो। हिमन्त बिश्व शर्मा हाय हिमन्त गो बेक, हिमन्त मुर्दाबाद स्लगानजों गुवाहाटीखौ बार'ख्रां गोमसार होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मेघालयानि गिबि मन्थ्रिया दाखालि भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमना दरनै रायजोनि सिमानि जेंनाखौ सुस्रांनो सावरायदोंमोन। आसाम सोरखारा मेघालया रायजोनो हा हगारदों होनना अजद होदों कंग्रेसआ। आसाम सोरखारा मेघालयनो हा हगारना होनो नागिरनायखौ बेरेखा खालामनानै कंग्रेसआ आफादगिरि भुपेन बरानि दैदेननायाव गुवाहाटीआव मैया हेंथायारि हानजा सुरो। बे हेंथायारि हानजा सुरनायाव हिमन्त बिश्व शर्मा हाय बायदि स्लगानजों गोमसारहोयो। BTCआव गोदान सोरखारा रायजोनि साबजानाय जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनो हायाखै। BTCनि रायजो राजाफ्रा गोदान सोरखारनि सायाव गोजोननाय गैया। BTCनि रायजोफ्रा दायो BPF दोलोखौनो गोसोखांफिनदों। बे बाथ्राखौ BPF दैदेनगिरि आरो बारग' MLA हितेश बसुमतारीया बुंदों। BPFआ रायजोनि गेजेराव हाबनो नाजादों। BPFआ गोहोआव फैफिननायनि मिजिं लादों। बे बाथ्राखौ BPF दैदेनगिरि हितेश बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। जोबथा खौराङाव दङ, 22 जानुवारि मैया भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दख'रानि बेन्दोङाव थानाय फिस्लापारा गामिनि थाखो 10 आरो थाखो 12नि फरायसाफोरजों लोगोसे बिगोमा बिथांमोनखौ लानानै जानो गोनां 2022 मायथाइनि मेट्रिक आरो जोबथा आनजादाव मोजां फिथाइ मोनहोनांगौनि नोजोरजों लोगो हमना सावरायहैनाय जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।